बाक्सायाव दिरिं दैमानि बिखायाव आबादारिफोरनि दावहा दैनि थाखाय गाव गावनि खस्थ'जों खामायनाय रांखौ बाहायनानै खोनांदों दैमाखौ। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोल 12 नं बरमा बियाबनि सिङाव थानाय सावलखारा बान्दो। बे बान्दोनि थाखायनो गोबां आबादारिफोरा आबाद मावनो दैनि सुबिदा मोननो हायो। नाथाय बे बान्दोआ सरकारनि मावबिथांखिजों मावफुंजायाखै। आबाद मावनायाव दैनि सुबिदा मोननो थाखाय आबादारिफोरासो गाव गावनि रां गारनानै बे बान्दोखौ खोनानै लानो गोनां जायो। बोसोरफ्रोमबो 7 खेबसो खोनानै लानो गोनां जायो बे बान्दोखौ। दै बिफाननिफ्राय मदद मोनैखायनो दिनैसिमबो जोबोर खस्थ'नि गेजेरजों बान्दो खोनानै आबाद फोथाराव दै लाबोनो गोनां जागासिनो होननानै फोरमायदों आबादारिफोरा। खेबफ्रोमबो बिसायख'थिनि सिगाङाव बिजाथिफोरा बे बान्दोआव थांना जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै भट बिहोयो। नाथाय देरहाखांब्ला जेंनाखौ नायफिना होनना फोरमायदों आबादारिफोरा। जोबथारनायाव दुखु फोरमायनानै बान्दोनि बे जेंनाखौ सुस्रांना होनो सोरखारखौ खावलायदों दुखुथि आबादारिफोरा। 1946 मायथाइनिफ्रायनो जोङो बे सावलखारा बान्दो हिसाबै सावलखारा ग्रुप कमिटि हिसाबै जोङो बेयाव कमिटि हिसाब मोनसे दानानै जोङो खामानिखौ मावदों। जे जोङो बे ग्रुपआव जोंनियाव गासै 75 खान गामि दं आरो लोगोसे बेयाव दङ जोङो गासै 2960 जन मानसि दं। बेयाव सावलखारा ग्रुपजों नांथाबना थानानै जोङो बेयाव जोङो फाग्ला आरो दिरिं बान्दोआव जों खामानि मावनानै जोङो बे दै दोनो लांनानै जोङो खेथि आबाद मावो। लोगोसेनो जोङो बे आबादनि दैखौनो जोङो बेखौ लांनानैनो जोङो खेथि फोथारावबो लगायो आरो लोगोसे लोंनाय आरो मोसौ आरिनियाव बाहायनाय जायो। लोगोसेनो जोंनो गोदान सरकार जाय बेलानो फैयो इलेक्सन समावल' जोंनो कमिटिखौ नागिरो। नाथाय इलेक्सन फैयो इनो थाङो खिन्थु जोंनि रायजोखौ उनाव थगायो। बेबायदिनो इलेक्सन समावनो जोंखौ सरकारा फैनानै जे इन्जिनियार आरि फथायो इलेक्सननि सिगां खिन्थु इलेक्सना बायखांनायनि उनाव जेबो खामानियाव फैयाखै आरो जोङो दा बे दिनैनि बे निउस लाइभनि गेजेरजों जों आर'ज गाबनो लुगैयो जे बिजेपि सरकारा जोंखौ जेन बे सरकारा जोंखौ जेन बे बान्दोखौ स्थायी हिसाबै मावना होगोन होननानै फाग्ला बान्दो आरो दिरिं बान्दोखौ जे मोजाङै मावना होगोन होनना जों आसा खालामो। लोगोसेनो बे दिरिं बान्दोआव JCB आरो LNT हाबनानै बाला अन्थाइ लांनायनि लोगोसेनो बेयाव जोंनि जि गंसे हान्था मेला दङमोन सुबुनखाता टु निकासि थांलाय फैलाय लामा, बेयाव बे थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय दलं गंसे दंमोन। बेबो दुखुनांथाव जाबायदि जे दिनै बोसोरब्रैसो जालांबाय दलङाबो बायलांबाय। बे बायनायनि थाखाय जोङो दिनै जे हान्था मेलायाबो दिनै गोमालांबाय। बेनिखायनो जोङो बे निउस लाइभनि गेजेरजों जों आर'ज गाबोदि जे बे बिजेपि सरकारा जोंनो एसेबाबो सहाय होगोन होनना जों आसा खालामो आरो लोगोसे बे दलंखौबो फाहामना होनानै जोंनि बे मोननै बान्दोखौबो एसे मावना होगोन होनना जों आर'ज गाबनाय जायो आरो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।